नै फौजिया आंखौ दाननो नागिरदों आदा फौजिया बिराद मावथिखा मोननै नांगौबा मोननै हो गब्लं ना हो गब्लं anjatnya kilbala jaya no bunuh ya introduction dim ya teh bunuhane daso schoolनिफ्राय गनानै फैदों दिनै सेटारडे नालाय ओमफ्राय स्कुला हाफमोन दा 12 आव गयो नालाय ओंखायनो 12:30 फैबाय आरो फैयै लामायाबो बिराद भिर जायोना स्कुल गनाय ओंखायनो फंबायाव नै जि मोसागासिनो हेल' बयनिसिमबो आंनि बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौहाय खेबसे बरायनाय जासिहरनाय जाबावबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेनो जोंहा दिनैहाय ओंखाम गोरलै जानो नागिरदों नैबेसिनाव बुनुमोनाव न' खाथियावनो फेमिलियानो आरोना न' खाथि थांलाय फैलाय एखे ओमफ्राय बाजैया ओंखाम गोरलै जानो होननायखाय जोङो फैबाय आरो दा माने दासो संनो नागिरदों दासो स्टार्ट जानो नागिरदों माबायाव सानजौफुनि थाखाय जानोसै दिनै आयानाबो सिखारना फैबावबायसो दिनै जानोसै आदाबो दङ नालाय ओंखायनो नै आयाना गाबफैबावबाय आइसो बारा गोबाव रायलायबाय थाला खामानि मावनायावहाय दाम दुम मावनोसै आरोना दिनैहाय ओंखाम गोरलैखौ नायलांथारदो दिनैनि ब्लगखौहाय लोगोसे দাদাই কি করেছে নাটো তো বাসিছুন আয়ো ইমান না লাগে বেশি হ'ব লাই পাটটো ভিজাই থৈ দিছিল পাই खामानि बाहायनो माथो बन सिन होबाय आदाखौ अराव संगोन नालाय दिनै ओंखाम गोरलैया नङाबा मा बनायो बोलो हो बोलो गैया माथो फुजिना खेसेनो थुमब्ला जाहोनांगौथ' ये बा नंगौथ' माबा मा होनोमोनलाय प्रुफ खालामबाय दे नोङो फौजि होननानै खेबसेनो थुमब्ला गावनानै ओंखाम गोरलै जानो फैदोब्रा आङो बे भिडिअखौ होगौ माने जों जाखांनानै खिगुलायबायसो फायखानायावसो हरजोब्बाय जोङो होमबा बिसोरो सफैसै खामानि बाहायोलायनो आराम जाबा माराम जायोनो नुदों जोङो आदाया फौजिया बिराद मावथिखा सारायबो सुयो आं सुनो नागिरनायखौ सुनाङा होननानै सुबाय आं सुनो नागिरदोंमोन गावनो खालामनोलायनो हाखायो दा एथ'बां गिलिर लावथिखौ थिखोयो नोंसोरो बे सारायालाय मा हाथियारा बे गोदोर सैमाया मा जाखो बेलाय ओंखाम गोरलै जाग्राफ्रा नै मेंख्ला जोब मामी आनसुन मरफोरा बेसे भालो बबाय नै बिराद मोजां नाथुर मोनबोबाय बिराद लकेल खासोना बियो लकेलानो आरो ओमफ्रायहाय नै बरिया बेजों अनलाजों जानोसै बिराद गोथाव स्टेनखौनो आङो मोजां मोननाय जायाखै बायनाय जायाखै नालाय ओमफ्राय दा नायनानैसो अनलाइनाव बिहरफिननांसिगोन मबाइला स्टेन गैयाबा हमनो आरो मानसिफोरबो गैयाना सब समाय हेबबाय थानोबो सोलाबा आरो आयनखौबोथ' मोनखाया आंसो हारसिं खालामखायो नालाय भिडिअफोरखौबो ओमफ्रायहाय स्टेन मोनबा साबसिन जायो आरो आं स्टेनखौ बायदोंबाबो रिं लाइटनि स्टेनसो नालाय रिं लाइटनि स्टेना बारा मोजां नङा बेखायनो आङो मोनसे मोजां नायनानै अनलाइनाव स्टेनखौ बायफिननांगोन आरो नाथाय बेयाव फिननांगोन आङो सेन्ट्रेल स्टेनसो ओमफ्राय मोजां नङा कुवालिटिखौनो बिदि गाज्रि ओमफ्य रिटार्नबो खालामफिनजाया रिटार्न खालामफिननायनि अपसनानो गैया आरो गावसोर सेलेक्ट खालामनानैसो बाहेर माबाफिननांगौ ओमफ्राय आङो रिप्लेस खालामदोंमोन आरोना रिप्लेस खालामबाबो बेनो सफैफिनदों एखेयानो ओमफ्राय मोजां मोनाखै आङो दखानाव नायनानैसो मालाबा बायनांसिगोन बिदि एखमबा अनलाइननि बुस्थुखौबो रिसार्च खालामना बायो आङो स्टेन नांथारगौ एखेबारे हमनो आखाइजों हमबाय थानो सोलाबाना ओमफ्राय खामानिफोर थालाङो बेखायनो स्टेना नांथारगौ बिरादनो फ्राम बिराद गोजा जाबाय आरोना होमबा दानि केमेराखौ बारा मोजां नुवाखै नोंसोरो ओमफ्राय ओरैनोथ' रियेलाव बिराद गोजा जारोम मोजां जाखाबाय बिराद गोदौबाय जोंना अनलाया लाइ अनला ओमफ्राय नाथुर एसे होदों आरोना
गरमासो हाला हानाय अराव दहायनिफ्रायनो बेदर संबाय अनला संबाय गोलोमजोब्बाय आं नै गोलोमजोब्बाय अनला ओंख्रि संनानै ओमफ्राय अनलाया गोदौगासिनो नाथुर होखाबाय आङो गोदौनायावनो ओमफ्राय लाइ होदों आरो दा अनल' होनांसिगौ बिराद मोजां गोदौखाबाय ग्रौ ग्रौनो दे होदो बैयाव एर खम जागोन नामा जाया बहुत उठलिब लागो होमबाथाय नों पानिखौ बेसे एसे नै फौजिया आंखौ दाननो नागिरदों थालिर लाइ दानहैनो नागिरदों जोङो थालिर लाइयावसो जागोन नालाय दिनै थालिरा नै बिराद गोजौसो माथो अफाय मोननांगौ बेथ' बायला जिलासो अ खासिजों हानादो नै आयंआ मा लांफैदों जोंनाव हाननो रोङासै नै बे माबाया आदा फौजिया बाबायासो हानबायलै जायालै रोंबाथ' आरो हालेवनोथ' रोंखानाय नंला बियो मोसौजोंसो लांखारजागोन बियो बेनिखायनो फोरोंदों बावगारगोन ना नङाबा बुथुवा जोंना लाया नै बिराद मोजां गुवार गुवारखा आरो दे माबायना गाज्रि माबाबा माम गोरलै जानोसै बैयो बे मोनसेया माने दिदो अरे गलो खामाने बिना फन कर ओंखाम जाग्राफ्रा दे रानदो दाहो बुनुआ आयान लगत मोननै नांगौबा मोननै हो गब्लंना हो गब्लं Anjatnya pelai sama नोंखाथ' नोरै होनांगौ बाउन्डार रायलाय इदि Saya ini boundary nang lila. होमबा नोंसोर ओरै जा ओरै बिदि दे Kamu ke PFR. Ini ada lu disuruh nang. Satni itu. satni biयो Ini bono gini. Sini Tun bas udah deh. नङा आं होफ्लादोंसो Oh, gabai. Dindu, Kilbala jaya nak. 여자 찌나 खाए खाबे Nah, thuluk sama. Babu sul beri kun. Guru tu hari kur berde. Yata khil. दे नाहत जादों ना हले आदान Omel aku cok. dulu ke dia nasun naira niki ulai मामा ओंख्रि खोन्थाद' नोंना जोब्बाय गिबियाव खोन्थानोसै मामा ओंख्रि खयदिसुन दादा Onla, आरो gahori, आरो boiler, ब्रयलार न कबि दाउ ख अ आरो कि चाटनी तो मणिपुरी चाटनी आरो सालाद संख्रि बानलु बोरो दादा नों ओंखामखौनो होफैयासै लागासिनो र' होफैगोन ना दे सोलाय ओंखामा सोलाय गोथाव जाथारदो दिनै गोथाव जाथारदो आयानाबो जानोनो नो दे जादो थालिर बिलाइयाव गोथाव जाथारदो थालिर बिलाइयाबो जि गिदिर गिदिर मोजाङानो जादों Awalnya aku udah sih bilang itu lawi. अ Belum kamu jadi? Ada mbak chicken. Chicken ada. दे जानानै होदो Nabi baik sok aja. Itu ilah bunti. होमबा बिसोरनो जाखांजोब्बाय आङो फट' खेबनानै सिलेक्ट जाबाय आरोना ओमफ्राय आं जानानै लानोसै पस्ट खालामनायसै आरो Lagi. Mana? Kita lagi. Minggu ini ibu lagi. Enggak, kita lagi. Cuma sekali ya. Cuma pan berapa masih? Seru deh. Oh, Ma. Lagi. Amlah. Kerja. Kapan guru deh aku. boleh ya Matu. Masalah kena kau lagi pas kau ini misalnya. Bang kau dulu kan? Orang mana? Kata kau itu. जासोबा बिरादनो Udah udang जासोबा Apa sih ya? Salah privat tuh. Mana saya ke mana?
Jagung, kono Kuli orang kan yang kuli je. Mau yang lain apa? Mang jalannya lah nasi. Ya. Mazang na, kon ho. Jalannya mana jalan lah yang kan? Alam jalan saya ada. Ini masa ada video mana? Kerja baik jalan lah. Kue jalan nang bayar dan nama yang bang gay lo mana bang kerja batai biji ni ada. Apa lagu ber? Nih, kamu boleh jaga kayak brand bur ya jaga je brand macam mana lagu bau ni no hai biji chala leo jalan eh. Mana? Online mereka sana ada. Online mereka brand macam mana no ada fungsi ya online tu. Sampai di ni video aku nggak bikin dia nonton saya nonton mana ni video aku jadi senang nak boleh bye bye, tata.